2022-23 मायथाइनि बाजेट बायदियै मददज प्रमद बर' बिथांनि बिथोन बायदियै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ नैबे 1929 मायथाइनि सिगांनो लुनाय नैबे फरेस्ट बांग्लाखौ ब्रिटिश पिरियडनि लुनाय फरेस्ट बांग्लाखौ दिनै रिपेयारिं खालामनाय जादों आरो मोनब्रै कटेज बांग्ला जोङो दिनै बेखेवनाय जाबाय। गतिके बियो गासै 3,22 लाखनिमोन खामानिखौ मावफुंनो हानानै गोजोननाय मोन्दों। मानोना नैबे हालामाव टुरिस्टफोर फैब्ला थानो थाखाय जोंहा नेसनेल पार्कआव खूब गोनांथि जादोंमोन। बेखौ लुफुंनो हानानै दिनै जोंनि सरकारनि मोनसे हाबाफारि जाफुंसारनाय हाबाफारि होननानै जों बुंनो हागोन। बेखौनोथ' आं हाग्रामा बिथांखौ दा चेलेन्ज खालामो, माबा खालामथों RTA होनानै गावनो नायनानै लाथों 10 कोटि ना 1 कोटि ना 2 कोटि गावनो प्रमाण मोननो हागोन। जोंनि जा पावार प्रजेक्ट टार्मेल पावार प्रजेक्ट बियो जोंनि हालामनि जौगाफु लेखा गोरों बेकार सेंग्रा सिख्लाफोरखौ सुरक्षा होनायनि थाखाय बा एमप्लयमेन्ट होनायनि थांखिजों जों बे हाबाफारिखौ लादों। बेनि अनगायैबो जोंहा रेभिनिउ जेनेरेट जागोन बेवहाय गोबांनो। मोनसे खोन्थाखौ दिनै अपोजिसन पार्टिया गावसोर लाजिनाय मोन्दों जे थांनाय 17 बोसोराव खुनु मोनसे इन्डास्ट्रि लाबोनो हायाखै। जाय इन्डास्ट्रिखौ दिनै जोंनि मददज प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि BTCनि सिङाव लाबोनो हादों आरो जों लाबोनो जागायजेनदों, बेखौ बिथांमोना बादा होदों। आरो बे बाथ्राखौ ओरैबायदि होनदों जे बेखौ लुनायावहाय बा बे हाखौ होनो थांनायाव गोबां मानसिफोरनि हा खहा जादों होननानै। मोनसे बाथ्राया स्पष्ट, गासै बे हानि बिबांखौ सुनानै जोङो सावगारि बानायनाया मेप बानायनाया खेबब्रै जाबाय सोलाय सोल' खालामनाया। रावनिबो माइरं गरसेनिबो हा बेवहाय थांनाय जानाय नङा आरो थाङाखै, बे जोंनिफ्राय स्पष्ट। आरो जोङो बेखौ हाग्रामानि अपोजिसन पार्टिया बुंनाय बायदियै सोरबा कम्पानिनो जों बेखौ लिजबो होआखै बा कम्पानिनो जों बेखौ मा होनो एलटमेन्टबो होआखै। बेखौ जोङो डाइरेक्ट आसाम गभर्नमेन्टनोसो एलटमेन्ट होनाय जादों। आसाम गभर्नमेन्टआ कम्पानिजों, बै लुग्रा कम्पानिजों, इन्डास्ट्रिखौ बानायग्रा कम्पानिजों लिज बानायदों। आरो बेवहाय जोंहा गोबां शेयार दङ BTC सरकारा। शेयारनि गेजेरजों हानि रेभिनिउ फैनायजों लोगोसे जोंहा रेभिनिउ ग्रथ जाबावगोन। आरो बेनि अनगायैबो जोंनि बे साखाथि फाखाथिनि जोंनि बर' फिसाफ्रा रायजो राजाफ्रा बिजनेसनि गेजेरजों बा फालांगि हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गावनि जिउ खुंफुंनाय माबाफोर खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन। बेफोरबायदि इसाराजोंनो जोङो इन्डास्ट्रिफोरखौ गायसननाय जादों। आरो पर्बतझराया खोब लाखि, पर्बतझरा बायदि गोग्लैसोनाय हालामाव जोङो मोननै इन्डास्ट्रि अलरेडि गायसननानै थांगासिनो दङ। मोनसेया कच फेक्टरि आरो गुबुन मोनसेया बे टार्मेल पावार प्रजेक्ट। एक्चुअलि प्रेसिडेन्ट डिफेन्स बर'खौ पर्बतझरनि सायाव जेबो बुङाखै, बिथाङा दालाल होननानै माखासे BPFनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनो दालालखाय बिदि बुंदों। मानोना बिथांमोना जौ जुवा ड्राग्स बायदिसिनाजों जेब्लायबो गोजोमना थाग्रामोन। आरो जाय जोंनि आबसुनिफ्राय हिन्जाव जौ जुवाजों लिंक थानायनि थाखाय होखारजानाय लिडारफोर दिनै BPFआव जइन जादों। एन्टि ससियेल एलिमेन्टआव थानानै रायजो राजाजों बैखथ जानायफ्रा दिनै BPFआव जइन जादों। बिथांमोना मा आखलनि मानसि बेखौथ' जों मिथिजोबखागौ। खिन्थु गासैबो BPFनि दैदेनगिरिफ्रा गाज्रि बेखौ जों बुंनो नागिराखै। मोजां दैदेनगिरिफ्रा दिनै UPPL जइन जाबाय। आरो मोजां दैदेनगिरि 3सो दंबावो, बिसोरबो बावैसोनो UPPL जइन जानो थांगासिनो दङ। बेखौ नोंथांमोना वेट एन्ड सी। जोङो बिथांमोननि रिप्रेजेन्टेटिभजों अलरेडि खेबनैलानि सावरायबाय। आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बिथांमोनखौ बुङो जोंनि दरजाया खुला, जों सावरायनो नागिरगासिनो दङ। आरो खोब सम्भब गाबोन नङाबा समफोर, गाबोनथ' जों हास्लाबनाय नंला, गुबुन मोनसे प्रग्राम दङ, समफोराव लागै जोङो मोनसे सावरायनायनि बेबस्था खालामनो नागिरदों। बेखौ जोङो पर्बतझरायावनो थांनानै सावरायगोन। नायनि जों बेखौ प्रजेक्टखौ लाबाय, गतिके बिथांमोना सावरायाखै होनना जों सावरायगोन। खिन्थु बेफोरबायदि नङा जे जों सोरबा BPFनि दालालिफोरजों सावरायगोन। थेंक इउ।